आइसक्रिम जानो बिनानाव होननाय, बेखौ बिराद हिट बायदि मोनबोदों जोङो नायबोनानै। बा सारा बिनि एक्टिंखौ एसे देखायनो हागोन नामा? आइसक्रिम जानो बिनानाव, जाया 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 आंलाय जाया, जहि सावलानि मिनिनाय, मनिसा खैरालानि मेगन मोहेरनाय। सिगांथाराव सारा गावनि बिबुंथिखौ लाग्रोनो हागोन। आदसा, खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा बिपुल मुसाहारि। औ, एसे लाइन मोनसेल' खनसे आरोना। सर्टल'। दे। खाम सिफुंनि रिंखांनायजों, सेरजा सिफुंनि गोदै खबामजों, दे ओंखारबोदो लोगोफोर, बागुरुम्बाबो मोसानोसै। दे ओंखारबोदो लोगोफोर, हायलालाय हुइलालाय मोसानोसै। आइसक्रिम जानो बिनानाव, जाया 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 आंलाय जाया, जहि सावलानि मिनिनाय, मनिसा खैरालानि मेगन मोहेरनाय। आदसा, जोबोद बावबाय आरोखि। जोबोद मोजां। माने गोबाव सम जाबोब्लाबो सारा दिनैसिम गावनो एक्टिं खालामबोनायखाय दा जोंनो बे मेथाइखौ ससेब्लाबो गोजोनग्लाय होबाय आरोना। बेनि थाखाय साबायखर सारनिसिम। आरो दायो बै समनिफ्राय सारा मोनबैसेसिम फिल्म गानानै बेसिमाव थानाय जाखो? बेफोरखौथ' एसे बावहांबायमोन, खिन्थु माखासे गोसोआव दं आरो। आदसा। आङो फिल्माव आगान होजेननाया 2000आव आरोखि। आदसा। बेनि सिगां आङो स्पर्टसखौ गेलेयोमोन नालाय, आं मार्सेल आर्टआव दंमोन। बेहेर, आलाइस्रि, इनायनि फानजारि, ओमफ्राय गुमुर, बिदिनो बायदिसिना माबा आब' गोदो बहुद सिनेमा नायोमोन आरोखि जों। दा बिथांमोननि माबायावनो आन्दारावनो आं फार्स्ट माने फिल्माव 2000आव आं। दा सारमोननि बे दानि जे प्रजेक्ट खालामदों, बेयो माब्ला माबा जागोन? दा एलबाम। औ, दानि भिडिअ बानायनाया बेखौ माब्लासिमाव रिलिज बेखौ आङो खालामनाय जागोन? बे मासावनो रिलिज होगोन। आदसा। खारन गान बानायनायाबो मेथाइ कम्पसा आंनो बानायफादों नालाय। स' गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय सारनिसिम गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय। आरो बेजों लोगोसे आरो मेम दंबावो, आं मेमनावबो फंनैसो सोंनानै लागोन। सा मेम, दिनैनि बे दानि नोंथांनि जे प्रजेक्ट, बेफोरावहाय बेफोरखौ माबायदि खालामगोन, आङो बेखौ एसे मेमनिफ्राय मिथिनानै लागोन। नैबे गोदान फैगोन? औ, बे गोदान फैगोन। बेथ' बिनि टाइटेलानो जाहैबाय बड'लेण्ड डायरि। ओमफ्राय आर्टिस्ट हिसाबै फेमिलियाव आंनो दङ। ओमफ्राय बियो बहुद मोजां जागोन आरो जोंनि बर' हारिनि थाखायनो माखासे बे माने आन्दलन। सिगाङाव जाबोनाय जारिमिनफोरा बेयाव बेरखांगोन। दा मोनसे हिस्ट'रिकेल जागोन आरो बियो। History. ओं, ओमफ्राय दा बेयो आंथ' बिराद एक्साइटेड बिनि थाखाय। ओमफ्राय आसा खालामो बहुद मोजाङानो जागोन, मानोना आङो ओमफ्राय ओरैबायदि मोजां फिल खालायदों आं दा, माने जोंनि बर' हारिनि थाखाय आङो फार्स्ट टाइम मोनसे मोजां खामानि मावजेननो मोनगोन बायदि आं बेखौ आसा खालामदों आरो। मानो होननानै बुङोबा आङो 2019निफ्राय फिल्माव ओंखारदों बर' सावथुनाव। ओमफ्राय बेनि उनाव आं एलबाम बानायदोंब्लाबो बे एबार खालामगोना आंनि थाखाय बेस्ट जानानै दङ, मानोना बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोंनि जारिमिनफोरखौ बेरखांहोगोन नालाय। मोनसे बड'लेण्डनि थाखाय बानायगोन, आं बिनि थाखाय बिराद एक्साइटेड आरो। ओमफ्राय आङो स्पेसियेलि बेयाव आंखौ अपरचुनिटि होनायनि थाखाय आंनि हासबेन्ड बिपुल सारखौनो आङो thanks giving होयो, मानोना सारनि अननायावनो आं बे अपरचुनिटिखौ मोनदों। बे एफा मोजां बड'लेण्डनि थाखाय बानायगोनखौ आं मोननायनि थाखाय। ओमफ्राय दा मेमा सिगाङावहाय मोनबैसेसिम गाबोजेननाय जाखो फिल्म? आङो सिगाङाव आङो 2019आव मोनसेल' फिल्म बानायनाय जादों, फेसबुकनि सैनाय। बिनि उनाव फिल्मल' बानायदों आं। ओमफ्राय नैबे नै दाखालि थांनाय बैसागुआव आं मोनसे बैसागु एलबाम बानायदों। ओमफ्राय नैबे नेक्स्ट दा बड'लेण्ड डायरि, बेल'। आচ্ছা, बे बड'लेण्ड डायरियावहाय जे बानायदों, बेखौ एसे दिन्थिनो हागोन नामा नोङो? बेखौथ' माने दासिमबो माने सुट दा जाथ'वाखै नालाय। जाथ'वाखै ना? खनसेबा सोलिगासिनो, सारा बानायगासिनो। दा नैबे सेटारडेनिफ्रायसो सारा खिन्थानायखामोनब्ला, बानायखानायमोनब्ला खिन्थानो हासिगौमोन आरो, दा जाथ'वाखै। ओमफ्राय बे बैसागुआव बानायनाया कमप्लिटलि जाबाय नामा? कमप्लिट जाबाय, हगारबाय बेखौ। औ, हगारबाय। अब्ला बे बैसागुनिखौ एसे देखायनो हागोन नामा नों? मेथाइखौल' औ, खननोसै नामा? मेथाइखौल', एसे औ, सुराथ' मेथाइखौ। बहुत गाज्रि आंना, ओमफ्राय मोसानायाथ' माने मेथाइखौ एसेब्लाबो। मेथाइआ बावहांबावसो। औ, एसे लाइन मोनसेल' खनसै आरोना। सर्टल'। दे। खाम सिफुंनि रिंखांनायजों, सेरजा सिफुंनि गोदै खबामजों, दे ओंखारबोदो लोगोफोर, बागुरुम बागुरुम मोसानोसै। दे ओंखारबोदो लोगोफोर, हायलालाय हुइलालाय मोसानोसै। बेनो आरोना। जोबोद मोजां। माने थांनाय जोंनि बैसागो फोरबो, जों जे माखासे गोबां फांसनफ्रावबो जोङो बेफोरबायदि मेथाइखौ जोङो खोनाबोदों। बिराद मोजां जादों बियो मेथाइआ। दा बिनि जोंनि गोसोफोरखौ ससेब्लाबो जोंनो गोजोन होनायनि थाखाय मेमनिसिम साबायखर बावनाय थाबाय। Thank you, खुलुमबाय। आइसक्रिम जानो बिनानाव होननाय बेयाव सारा एक्टिं खालामनायाव बेसेबावसिम प्रेक्टिस खालामग्रोनाय जायामोन? बेवहायथ' माने प्रेक्टिस होनना बुङोब्ला प्रेक्टिसा गैया आरो। आচ্ছা। माने एसे इन्टारेस्टेडबो नालाय। ओमफ्राय interest जोंहा बे सुकबिर, दा जे बे बिजनि सुकबिर खारजि होननाय एक्टर दङ। आচ্ছা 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 आচ্ছা। बिथाङा माने बे समाव आंनिफ्राय जुनियर आरो। ग्रुप डेन्स दंमोन आरो। ओमफ्राय बिथांखौ आं लाबोनानै करिय'ग्राफि माने कनसेप्टखौ जोंनो बानायखादों। बे फिल्मा खिन्थु आइसक्रिम बिनानाव, आइसक्रिम जानो बिनानावा मोनसे माने उसाव बादाव जायो मोनो मोनसे मुभिमोन आरो। आচ্ছা, मानो होनोब्ला सारजों जाय मोसानाय एक्टिंगिरि, दा बियो बबे जायगायावहाय दङमोन? बे मेथाइआव मोसानाय मानसिया, जेन'बा एक्ट्रिसा सारजों बे मोसाफादोंमोन, एक्टिं बानायफादोंमोन, दा आङो बेखौ सारनिफ्राय मिथिनो लुबैदों। दा बबे जायगायाव दङ बियो, मा खामानि मावनानै? बिथाङा खुब मोजांमोन एक्टिंआव। फार्स्ट टाइम, आंहाथ' एसे फुराना खासै। ओमफ्राय फार्स्ट टाइम जेला आंजों माने रल खालामफैयो, आं सानदोंमोन उन्दैबो मानसिया, बहुत जुनियर जोंनिफ्राय। ओमफ्राय बियो मेट्रिकआनो होआखैमोन नामाथाय बे समाव, शुटिं फार्स्टआव आरोखि। ओमफ्राय आंजोंनो बहुत खालामबाय थादों एक्टिंखौ, मोजांमोन एक्टिंआव बिरादनो। दा बिथाङा फैयै फैयै फैनानै बिथाङाथ' माबानो चिरां डिस्ट्रिक्टनिनो सुन्दारि होननाय बे काजलगाव। ओमफ्राय गेजेर समाव आं जेला स्टप थायो, बिथाङाबो फ्राय स्टप थानाय जादों आरोखि। ओमफ्राय दा बिथाङा मेरिज जाबाय, माने marriage जाबाय, माने सासे मोजां सेंग्राजोंनो जादों आरो, खैला मैला बेयाव होननाय खोनादों, आं थांफेराखै। खेबसे आंखौ खैला मैलायावनो हाबा जाबाय हाबा बियो ना? जाबाय, ओमफ्राय आंखौ टाइम मोनोबा हाबलां होनदोंमोन खेबसे। आरो बिथाङा कासिकत्रा हायार सेकेण्डारियाव बियो साइन्स टिचार, साइन्सनि टिचारबो माने जाफैदों। दा बेखिनिसिम आङो खबर दं आरो। आচ্ছা, गोजोननाय थाबाय सारनिसिम। गोबां खोथा जोंनि बर' सावथुन मुलुगनि जाबोनाय, जानाखि सिगांनि जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होनाय, साराबो सासे ओरैबायदि टेकनिक फुल मानसिमोन। दा बिथाङा गावनि एसे उसुबिदायावहाय थाथ'नानै दङ। आसा आरो मिजिं, आङो मिजिं थिनाय थाबाय सारनिसिम। खुलुमनाय थाबाय, गोजोन्थों।